हेल' खुलुमबाय रायजोफोर आं दायो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव दंफायो लाइभसो बाब्रे बा दे गाबोन सोर फैगोन दे कमेन्टआव खोन्थादो दे गाबोन सोर फैगोन कमेन्टआव खोन्था हराखै दायो नायगोन ना भिउवार्स फैथ'वाखै फैगोनसो गाबोनहाय जाय फैयो कमेन्ट खालामनो हागोन माने जाय फैयो माने फैनो हागोन मस्ट प्रबाबलि गासैबो नों ओरैबो भिडिअ होदों आरो लाइभ भिडिअ नायगासिनो गाबोन सोर फैगोन कमेन्टआव खोन्थाहरदो दे आं कमेन्टखौ फरायगोन आं माथो रिप्लायबो हराखै रावबो बेस्थ' नामा बेस्थ' सोरबा खामानि मावदों अनसुमा ब्लग हि आदा दानसोरां नार्सारि हा गाबोन सोर फैगोन बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव सोर फैगोन दे कमेन्टआव खोन्थाहरदो दानसोरां नार्सारि आसोला बिराद लेभेल जाबाय नंगौ जाबाय कमेन्टआव खोन्थाहरदोब्रा सोर फैगोन दे सोर फैगोन कमेन्टआव खोन्थाहरदो नुलाङा माथो टनकेश्वर गयारि ब्लक एल'नाय खनसाय मा खनसाय खननांगौ नामा मेथाइ दानसोरां नार्सारि फैसा लागोन नामा गाबोन फैसा लाया गाबोन 13 तारिखआव फ्रियावनो हाबनो मोनगोन सोर फैगोन माने कमेन्टआव खोन्थाहरदो नों फैनोब्लाबो फ्रियावनो हाबनो मोनगोन गेटआव गाबोननिफ्राय फ्रि गाबोन 13 तारिखआव फ्रियावनो हाबनो मोनगोन चाइना महिलारि मेथाइ जाहोदो हरबा थांगोन आंथ' मालिक नुवा मालिकआसो मा खालामो आंथ' मालिक नुवाना मालिकआसो जाहोगोन आंथ' मिथिला आंथ' मालिक नुवाना बेखायसो गासैबो फै बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव गासैबो फैनांगौ गाबोन 13 तारिखआव मोसानाय नुगोन बर'नि इउटुबारबो फैगोन MLA बो फैगोन गासिबो मेथाइ खननाय नुगोन आरो मोसानायबो नुगोन मेथाइ खननायबो नुगोन गासिबो नुगोन MLA फोरबो फैगोन आरो बर'नि इउटुबारफोरबो फैगोन गासिबो फैगोन नारपन दैमारि आं हांगोन आदा दे फै आं लकेसना जाबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्रि टुरिजम लकेसना मेपाव डाइरेक्ट नायनानै फै डाइरेक्ट मेपाव नायनानै फैबानो जाबाय बे जायगाखौ मिथिगोन बबे जायगायाव बबेयाव दङ माने मेपाव नायनानै बड'लेण्ड हेरिटेज एग्रि टुरिजमाव नायनानै फै दानसोरां नार्सारि मेथाइ खनदो ब्रा आदा दोंसे बिराद बरिं मोनदों दे मा मेथाइ खननांगौ बेफोरखौ आं बुंनो हाला नोंसोरो खोन्थाहरदो दे मा मेथाइ खननांगौ एल'नाय माने एल'नाय बेफोरखौ उनाव मेथाइ खननांसिगोनलै दायो जाला दानसोरां नार्सारि एसे इन्टारेस्ट खालामदो दायो हाथ'ला दा आं जा प्रग्रामाव दङ नायलाय नै प्रग्रामा नै बेयावनो प्रग्राम जागोन
जोंहा सासे सानै रायजोआवनो जागोन गेलेग्राबो अनेक गाबोननि बिराद खामानि मावदों जायगाफोरखौ साफा खालामनांगोन ना नङाबा सोरहाबा बेफोरखौबो साफा खालामनांगोन जावनांगोन नै रोदा रोदाफोराबो दंफांनि नङाबा आथिङाव हाबगोन ना ओइ नै बिथाङा मालिकआ बैलाय नेटा एकदम स्ल' बे हाजोना हाजोआव मोना दे गाबोन सोर सोर फैगोन कमेन्टआव खोन्थादो राहुल बर' थाङालै मानि थाखाय जायगायानो जोबोद फैनांगौब्रा फैनांगौ फुंखा ब्लग बे सार मा खालामदों दंफायो आं लाइभ भिडिअ खालामदों मनजित मोसाहारि हि आदा आं नैबे प्रग्रामनि खामानिफोरखौ नायफैदों आरो गाबोन सोर सोर फैगोन नैबे प्रग्रामाव कमेन्टआव खोन्थाहरदो दे नै मुखिया मास्टारबो दङ नै बिथाङा बिथाङा गासिबो आरो गाबोनबो आरो फैबावगोन आं बुंनो हाला आं सानाखै आवगेस फैगोन ना आवगेस फैगोन बेखौ आं बुंनो हाला बेखौ मा खालामगोन टाइम गैया बेफोरखौ आं बुंनो हाला फैनोबो हागौ लावदुमा जासिगोन दे बारा गोबाव खालामला दे गाबोन सोर सोर फैगोन दे कमेन्टआव खोन्थालाय दसेनो ओरैनो बारा गोबाव खालामा 10 मिनिटआव लाइभ भिडिअ बानायगोन दे 7 मिनिट जाबाय आरो दे गाबोन सोर फैगोन बड'लेण्ड हेरिटेज एग्रि टुरिजम डाइरेक्ट मेपाव नायनानै फै बे जायगाखौ मिथिगोन बबे जायगानि बियो बबे जायगायाव दङ माने मेपावनो नायना फै बड'लेण्ड हेरिटेज एग्रि टुरिजम मेपाव नायनानै फै मेपाव दे जासिगोन बारा गोबाव खालामला दे